जाय मानसिया नोंनो बेबायदि राव खोन्थाहरदोंना नों आंनिसिम लाबो आं लकेसन हरगोन आं नोङो लकेसन हरबा नोङो आं बे मानसिखौ लाबो नोङो लकेसनखौ नागिरलायनाङा नों आंनि सायाव भिडिअ लाबोदोंना बे भिडिअनि कमिउनिटियाव हाबनानै नाय नोंनि सायाव नोंनि सिनायनाय मानसिफोरा नोंखौ मा बुंदों हो नोंखौ प्रुफ होजोबदों गासैबो कमेन्ट होनानै प्रुफ होजोबदों आं सासे मानसिनि कमेन्ट फरायना देखायनि जाबाय नोंनि भिडिअ हाबनानै कमेन्ट चेक खालामदोंमोन आं बिथाङा होनदों नोंखागौ रायजोफोर आं मिन्थियो हाबा जाखानाय बे मानसिया जोंनि गामि खाथिनि थार होनदों सोरबा होनदों कुसुगाव भारा थायोमोन हिन्जाव गोनांखा हौवाजों रुम भारा थायोमोन हौवाजों दा गारखोना माखोथाय बे हौवाखौ मिन्थिला इसोरो इदि होनदों ओमफ्राय सोरबा होनदों फानग्रा मार नामा ओमफ्राय नोंखौ सिनायग्रा प्रुफ होग्रा मानसिफोरा बुंदों फानग्रा मार जों मिथिखायो जों सिनायखायो 100% नोंनि कमेन्टआव बिदि फैजोबदों होमबा नों गावखौ सानना नायदो नों मानो एदावना लानाय जुदि नोङो इसिबां गाज्रि मानसि फानग्रा नोङो देहा सोलेर गथायनानै होग्रा बेलेग मानसिनो बिदि मानसिफोरा आंनि सायाव मानो भिडिअ लाबोनाय नोङो जुदि रायजोजों गावखौ आं गाज्रि होननानै सिनायथि होनो बादोंबा नों आंनि सायाव मानो भिडिअ लाबोनायमोन बेखौ बुंग्रो हो दासो लाजिबाय ओमफ्राय नों मा होनबावदों आंखौ आर्मि हौवानो आरे आर्मि हौवा मा जोंबायदि महर गोसाया आर्मि हौवा मा पुलिस फौजि गासिबो हौवाखौ लाजोबनो हायो मिथिबाय आं गाज्रिखा मिथिगौ नोङो बिथाङा मा होनदों आं बायदि महर गोसाया पुलिस आर्मि फौजि गासैखौबो लाजोबनो हागौनो ओमफ्राय पुलिस आर्मि फौजिफ्रा हिन्जाव मोनला बिनि अनगा रावबो हिन्जाव मोनला बेखौ लायागौ मानि दाथ' पुलिस आर्मि हौवाफ्रा होनबा गासैबो साख्रि मावग्राफ्रा नोंखौनो लानानै नोंजों बोसोरसे हाबा जालाय गारलाय बोसोरसे हाबा जालाय गारलाय इदिसो खालामनांसिगोन ना होनबाथ' नोंखौ जुदि लाजोबनो गोसोबा गासैबो आरो नों होनदों नों बायदि महर गोसा नों गावखौ मा सानदों कटरिना कैफ हेमा मालिनी माधुरी दीक्षित करिश्मा कापुर मा सानखो नों गावखौ नों आंनि न'आव फै नोंखौ आंनि खिथु सुग्रा बानायगोन आं दरमा होना दोनगोन आं नोंनो मिथिबाय नोङो फिसा साथाम ना आंना फिसा साथाम नोंनि नोंफागोन फिसा साथाम गगोदां साला एवरा फिसा साथाम दं होननायखौबो लाजि मोनदों फिसा साथामनि बिमाखौ जेनेबा फिसा साथाम बिमा होनाबा मा होनांगौ बेखौ फिसा साथाम दं होननायावबो बिथाङा लाजिदों नोंनि नोमफाजों जोनोम होदोंनो आंनि बिफाया आंनि आइजों जोंखौ जोनोम होबाय नोंखौ नाङा जोंनि बिफानो नों बायदि बिजनेस खालामग्रा हिन्जावखौ जोंनि बिफानो नाङा नों दा गाव फिसा साथाम थाखानानैबो नोङो लाजिदों गावनि फिसाफोरखौ आंनाव फिसा दं होननानै बुंनो लाजिदों आं खिन्थाना होनायावबो नोंथाङा लाजिदों आरो आंखौ होनदों नोङो नोंनि गामिनि मानसिफोरा नोंखौ मोजां मोनो नोंखौ सोर मा होनो मा होना बेखौ आं बुंनो थाङा नों माबा मोनसे आंनि खोथा मिथिगौ नामा आं गाज्रि खामानि मावनाय नों मिन्थियो नामा मिन्थियोबा ससियेल मिडियायाव देखायना हो देखाय आं होनदोंना देखायना हो नों मिन्थिबासो देखायना होगोन नोंनिखौ मिन्थियोना आङो ए टु जेड नों मानो एदावना लानाय आंखौ हो मानो एदावना लानांगौ नोङो दासो खिथाव अरा नांबाय नोंना हो बिनि थाखायनो मिथिया हसिया जानला मानला मानसिफोरखौ एदावना लानाङा दै मिथिगौ ना नोंनि थाखायबो आङो गाज्रि भिडिअ जेबो बानायफेराखैमोन फार्स्टआव एनिथिं एमजेनि आंनि भिडिअआव नों गेजेराव मानो हाबनाय एस जकिंनियाव एस जकिंआ सोर जायो नोंनि ना नोंनि फेसबुक पेजखौ बानायना होदों एस जकिंआ हो एस जकिंआ हिन्जावफोरनि लबियासो मिथिगौ नोङो मिथिगौ ना साला नोङो आंखौ मा हरो आंनि मबाइल नाम्बार दं ना नोङो मेसेन्जाराव बिहर दानो नोंनो मबाइल नाम्बार हरगोन आङो मिथिबाय बिहर नोङो आंनि मबाइल नाम्बार ओमफ्राय नों सोरनो राननानै होजोब मबाइल नाम्बार हरगोननो सोरनो नांगौ देलाय खिथालाय मबाइल नाम्बार राननानै होजोबनो थिनदों आंखौ एकदमबारे राननानै होजोबगोन आङो ए मबाइल नाम्बार हरनायावबो गियानो राननानै होनो होदों खिन्थु आंनो नाङा दै मबाइल नाम्बार नोंनिखौ आं बिदि बिजनेस खालामग्राफोरनि मबाइल नाम्बारखौ लानो गियो दै आंनिखौबो होआ आङो एकदमबारे आं नोंनो फन हरालै नाम्बारफोरखौ बाजारिया खालामना होआ आङो आंनि पार्सनेल नाम्बारफोरखौ मबाइल नाम्बारखौ हरगोन नैयो दे सेंग्राफोर नोंथांमोना नांगौ नामा कमेन्ट खालाम बिहरनानै होनोसै आं राननानैबो होलायनो होदों थोस हारियानाल' मा आं जेरावबो बेरायहैयो ना दिल्लीयानो होन बेंगलरानो होन सोबावनो आं बेरायहैजोबो मिथिबाय आं थाङो आं बेरायो आंनि फैसाजों आं थांदों आं बेरायदों नोंहा बेखौ बुंनांगौनि जेबो मोनथाय गैया आं फाननानै जादों फाननानै जाया आंहा फिसा साथाम दं ना गैया बे आंनि खोथा नोंहा बुंनांगौनि खोथा गैया मिथिबाय आलुनि बिब' दासो नोङो मोदोमाव नांबाय हो दासो नोङो मोदोमाव नांबाय आंखौ एदावना लानानै गुदि बिजौ एरख'जोबनायखाय नों दासो मोदोमाव नांबाय मानि थाखाय नोङो आंखौ आंनि सायाव भिडिअ बानायनांगौ हो नोंखौ सोर बानायनो होदोंमोन बिदि नों जुदि जेबो मिन्थियाबा
नोङो आंनि सायाव दा भिडिअ बानायखा ओमफ्राय हारियाना दिल्ली बम्बाइ जेरावबो बेरायनो फाननानै जायो ना मायो इयो आंनि गोसो बियो फानग्रा नालाय ओंखायनो इयो मा लाजियाखै बेफोरबायदि होननो थाखाय आरो दिल्ली बम्बाइ बेरायनो थाखाय दिल्ली बम्बाइआव नों बेरायाथ' नों हौवा बोरायखौसो लानानै थांबाय थायो नोंखौ मिन्थिखायो आं फैसा थाग्रा बै माहाजोन हौवाफोरखौ बराय लानानै थाङो गावहा ओमफ्राय माबा बेरायनो बियो आंनि फैसा होनलाबायखादों हौवाफोरनि फैसाखौ लानानै बिदि जायो नों महर गैयिखायनो रावजोंबो लांजायाखै नोङो मिथिगौ ना 100 जन लानानै गारगोन आङो मिथिबाय गाज्रिखा आङो मिथिबाय दा हौवाखौनो नुबाय फानग्रा मानसिफोरा माबायदि रायलायो 100 जन लानानै गारगोननो बियो हौवाखौ होद जोंनो नाङालै 100 जन जोङो मानसि महराव जोनोम जादों जों मानसि महरैनो जोंहा सासेजोंनो संसार जालांगोन बिदि 100 जन मानसि नाङा जोंनो एसेबां खुलु खुनिया मानसि नङा जोङो ना सिख्लाफोर माबायदि जुग ओंखारमारदों आसलथे आं बुजिनानैनो मोना ओमफ्राय आंखौ होनदों इयो महर मोजां गैया आङो लायनो महर गैया एसेबो आं नोंथांमोननो देखायगोन आंनाव माबायदि मानसिया आंनि लाइनाव गोलैनानै दं मिथिगौ फाग्ला जागोन नोंसोरो नुनांगौबा नेनानै थाथ' आंनि अडियन्सफोराबो नायनो लुगैगासिनो आं देखायगोन नेनानै थाथ' सारप्राइज होगोन आं मिथिगौ मा सानो नोङो आंखौ मुर्ख हिनजाव नोङो जिबायदि ना बिनि थाखायसो बुंनांगौ आरो नोङो होनदों आंनि सायाव भिडिअ लाबोना एदावग्राया सोरमोन एदावग्राया नोंमोन ना आंमोन ओमफ्राय दा नोङो आं बुंनायखाय दाय जाबाय लाजिबाय नोङो आंनि भिडिअखौहाय होबाय थायो ना मायो होबाय था आंना बेनो लास्टसै आरो आं नोंखौ जेबो बुङा आरो आं जेबो कन्टेन्ट लाबोआ नोंनि बारै मिथिबाय नोंबो खोनासंनानै ला आरोना नोंनि सायाव सोर भिडिअ बानायग्रोदोंमोन आरो नों होनदों आंनि सायाव भिडिअ लाबोला नोंखौ आंनि सायाव भिडिअ लाबो होनदोंमोन नामा नोंहासो फलोवार्सनि थाखाय भिउसनि थाखाय नों गावखौ मोजां जानो थाखाय आंनि सायाव भिडिअ लाबोदोंमोन ओमफ्राय दा नोङो गावनि गुदि बुजियाव एरख'नानै होजाबाय आंजों ओमफ्राय नों दा लाजिबाय नोंखौबो होनदों आङो नोंनि सायावबो आं भिडिअ लाबोनो गोसो गैयामोन खिन्थु आं नोंखौ अडियन्सनो रायजोफोरनो सिनायथि होनो गोसो जानानै आं नोंनि सायाव भिडिअ लाबोदों मिथिगौ नोङो मादै हा महर गोसा आर्मि हौवा लाग्रा बांगाल बोरायजों खारग्रा लाजिबाय नोङो दायो मोजांबासो मोजां नोङो मिथिगौ ना आरो जाय मानसिया नोंनो बेबायदि राव खोन्थाहरदों ना नों आंनिसिम लाबो आं लकेसन हरगोन आं नोङो लकेसन हरबा नोङो आं बे मानसिखौ लाबो नोङो सोर नोंनो खोन्थाहरदों बेबायदिखौ सथाम सबै खालामगोन आं मिथिबाय आंनि पावारखौ नों मा सानदों हा मा सानदों आंखौ मोजांबासो मोजांलै आं नोंखौ गाज्रि होनाखै मिथिबाय नों गावबागाव भिडिअ बानायबाय थायो नालाय भिडिअ बानायबाय था नोंखौ जेबो बुंनांगौनि मोन्थाय सथाम सब्रै खालामगोननो सोर खिथादों आंनो बेखौ नांगौनो बेनो आयु थोर खमफैबायलै आं एकदमबार अबाव थानो अबाव मानो जालायजोब्बाय आंखौ आं दा हराव उन्दुनो ओंखारनाय नंला खोमालै सिमाङाव नुफुबाय थासिगोन आंखौ थबस्र' दानस'नायखौ सथाम सब्रै खालामनायफोरखौ सोर खिन्थादों नों बिदिनोखाबा नोंखौ बयबो मिन्थिखायो नों बिदिनोखा बे गोजाननि मानसिफोरासो नोंखौ मिन्थिया बिनि थाखायनो नोङो मोजां जाफ्लानानै देखायबाय थायो भिडिअआव हो जि लाजिबाय मादैया एदावना लानानै इनिखायनो मालायखौ जानला माला एदावला दाबाय थ' लोगोफोर आं जेबो बुंबाय थाला दे बिनि सायाव थ' दिनैनि भिडिअआ एसेनोसैमोन नोंथांमोना नायनानै मोजां मोनदोंबाथाय लाइक कमेन्ट शेयार खालामना हो आरो लोगोसे लाइक कमेन्ट शेयार खालामनानै इउटुब चेनेलाव नायदोंबा चेनेलखौ साबस्क्राइब खालामना होबानो जाबाय थ' दिनैनि भिडिअआ एसेनोसैमोन लोगोफोर एकदमबारे जोबजासिम भिडिअखौ नायनायनि थाखाय गोसो गोरबोनिफ्राय थेंक इउ स' माच होनबाय आं थ' बाय